माने अनिल मोना मा जादों मा जाया बेखौलाय आं मा मिन्थिगौ। जों सिनेमा गायो बै प्रडिउसारा लिंहरो जोङो थाङो लोगो मोनो बेयावल'सो लोगो मोनो आं बिनि खोथायै आं मा मिन्थिगोन बेखौबो बुंहरदों अनिलजों माबा माबि होननानै आंहा जेबो सोमोन्दो गैया अनिलजों मिन्थिबाय। क्लिपाव नुखाबाय नोंथांमोना बर'निनो सर्ट मुभि खालामग्रा रंजालि नार्जारि स' बिथाङा माने मोनसे बाथ्रा बुंहरदों आरोना जिहेतु बिथांखौ कनफिउस जाबाय दङमोन कनफिउस माने ओरैबायदि मानसिफोरा कमेन्ट खालामबायदोंमोन आरोना नोंबो सर्ट मुभि खालामफादोंमोन बिथां अनिलमोनजों नोंहाबो माबा मोनसे गोरोन्थि दं माबा मोनसे बेबायदि जाथाय दं होननानै नाथाय रंजालि नार्जारिया बेफोरबायदि जेबो सोमोन्दो गैया होनदों आरोना ओमफ्राय भिडिअनि गेजेराव मा बुंखो नोंथांमोना नायलांदो आं होलांसै आरोना ससे सर्ट बायदि नोंथांमोना नायलांदो ओमफ्राय आङो मोननैसो सावरायनोसै आरोना थ' गोबां अखा हागासिनो बेनिखायनो साथा लानानै भिडिअ बानायबाय थानांदो बे साननैसोआ गासिबो मिथिखायो दा दिनाव दैबाना गासिनिबो अखा होननानै दा नायलांसै जेखि जाया जों भिडिअखौ नायलांसै आरोना रंजालिया मा बुंदो। बिराद रागा जोंनो ओंखारदों आं नै आङो उन्दुनो ओंखारलायाखै आं माने रागा जोंनो ओंखारनानैनो भिडिअखौ बानायनाय जाबाय। बेबायदि खालामनाङा आरो बे मानसिखौ मोनोबाना गवा बे मानसिया मिन्थिबाय जानला मोनला आन्दां मोन्दां बेफोरबायदि मालायनि फट'खौहाय बेबायदि सोदेरनाङा आङो बे फट'खौहाय स्क्रिनावहाय होनानै होगोन आरो रावबो हरनाङा बे आं नङा बे फट'खौ नायनानै सिनाया नामा आंनि फटकजों आरो बेबायदि माने आंनि माबाखौहाय मालायनि मोदोमखौ गेजेराव सोनानै होदों माने खुजालि गोनांथां मालदां आंनि बिखायाव बेबायदि खुजालि दं नामा फैनानै नायफै खाथियाव आंनाव बेबायदि गैया मिन्थिबाय आरो आंनि सब समाय आंनि गोदोनायाव आरेन थायो मिन्थिबाय दुगैबाबो खुबावा आङो मिन्थिबाय आरेनखौ आरो आं बेबायदि खुजालि गोनां बायदि मालाखौ गानगोन नामा खाथियाव बोलालायनानै नाय जुम खालामलायलायनानै नंखाय सानदोंबा आं बेफोरबायदि गानो नामा गोदाव सोरावनो बेबायदि मानसि नङा आङो रागा जोंनो ओंखारो आङो मोनाबाबो आङो भिडिअ खालामलायथारबाय नै आंखौ बेबायदि जानला मोनला आन्दां मोन्दां भिडिअ फट' बिदि माने एडिटिं खालामनाङा खुजालि गोनांथां मादां बिखा गेजेराव आरो मालायनि मैला मैथा बिखा गेजेराव होना होदों बे आखाया हले थिग खिन्थु मानो लांदां खालामखो मानो लांदां खालामनांगौ मालायनि फट'खौ नाय नैबेसोमोन आंनि फट'आ होनानै होखादों आङो स्क्रिनाव होनानै होदों आं आरो गोबांथार खोथा बुंनांगौ दंबावो आंना माने अनिल मोना मा जादों मा जाया बेखौलाय आं मा मिन्थिगौ जों सिनेमा गायो बै प्रडिउसारा लिंहरो जोङो थाङो लोगो मोनो बेयावल'सो लोगो मोनो आं बिनि खोथायै आं मा मिन्थिगोन बेखौबो बुंहरदों अनिलजों माबा माबि होननानै आंहा जेबो सोमोन्दो गैया अनिलजों मिन्थिबाय शुटिंआवल' लोगो मोनलायो जोङो शुटिं समावल' जों माहायबा जानला मोनला बेरायहैगोन नामा मालाय हिनजाव गोनां बिसि फिसाय गोनांखा जानला मोनला बिदिखौ सुखुवादै आङो जानला मोनला कमेन्ट हरनाङा नंखाय सानदोंबा थौ टेस्ट खालामहै जोंफोर बेबायदि जानला मोनला मालायनि फिसायफोरजों बेबायदि जालाबायग्रा बिदि नङा जोङो बिदि आन्दां मोन्दां कमेन्ट हरनो नाङा आरो फट'खौथ' बिराद रागा जोंखाबाय आङो आन्दां मोन्दां एडिटिं खालामलागासिनो दङ बेफोरबायदियावनो थैलाजोब्बाय जोंनि बर'फ्रा बर' फिसाफ्रा लस जालाजोब्बाय बेबायदि खालामनाङाना सासेल' थैयाखै गोबांथार थैदों नोंसिनि बिदि जानला मोनला एडिटिं खालामनायावहाय आं सुखुवा बांद्राय गवा बेबायदि खालामनाङा गोलावथार रायबाय आं मिथिबाय आं गोसो जानानै ओरैनो बुङाखै माने ओरैबायदि खोथाया बिदि जानला मोनला मालायनि माबा माबिखौ बिदि बिखा गेजेराव सोसननानै होनाय बिखायाव खुजालि गोनां खालामनो बिराद गोजोननाय मोनो नामा आन्दां मोन्दांनो लाजिनाय गैया बिदि खालामग्राया हमजायोबा थैगोन नोङो होनखानाय जाबाय आरो बेबायदि दा खालामखा मालाबाबो दायो नुखाबाय नोंथांमोना रंजालि सिस्टारा मा बुंखो जिहेतु बिनि जेबो दाय गैया होनना बुंदो माने ओरैबायदि मानसिफोरा कमेन्टबो बुंहरदो बेखौ माने जिहेतु बिनि फट'खौ माने गुबुननि
बिनि फट'खौ माने खर'खौ माने गुबुननि फट'खौ जरायना होदो आरोना गाज्रि फट'यै दा बिथाङा होखादोंमोन आं होदिया आरोना ब्लार खालामनाय जाबाय गाज्रि नुयो बेबायदि माने बेफोरबायदि खालामनायखौ माने गारनांगौ आरोना जितु जोंहा गोबां लासिं जायो न'खराव गासिबो फेमिलि माबा माबि बिदा फंबाय थानाय जायो ओमफ्रायो रंजालि एक्ट्रेसखौ माने ओरैबायदि गाज्रि कमेन्ट खालामहरो आरोना माने आंबो कमेन्टआव नायदोंमोन ओमफ्रायो अनिलजोंथ' जरायखाबाय आरोना नोंथांमोना मिथिखाबाय अनिलमोनजों नोंथांमोना सर्ट मुभि गायो माबा मोनसे सोमोन्दो दङ बिसोरनो हमजाबाय जाहाथे नोंबो माबा मोनसे गोरोन्थि दङ होनना बुंदो आरोना दा बेबायदि जेबो गैया होनना बुंदो आंनि बायदिबाबो जेबो गैया जांना मानसिफोरालाय ओरैनो कमेन्ट खालामबाय थायो दा बिसोरजों गाज्रि नुनानै बेखौबो गाज्रि सानफाबाय आरोना बेबायदि दा गासिबो गाज्रि जाया सासेनि लोगोआव सानै साथाम बेबायदि सन्देह खालामबाय थानाङा बर'नि गेजेराव जोंहा एक्टरफोराबो गोबां बदनाम जागासिनो दङ आरोना दा बेबायदि जेबो नङा दा नोंथांमोना मिथिखाबाय रंजालिया माबायदि क्लियारिफिकेसन होखो दा जेबो नंला आरोना दा नोंथांमोना नुखाबाय दा दिनैनि भिडिअ बेखिनिसै लोगोफोर सर्टै भिडिअ बानायनाय जाबाय गोबाङानो बुंहरबाय थादोंमोन मोजां आपडेट होना बेनोसै रंजालिनि जेबो दाय गैया होनना बुंदो मानसियालाय बुंखाबाय आरोना क्लियारिफिकेसन भिडिअ दा दाय दङ गैया दा जेबो बुंला आरोना जेबो मोनथिला दा गैया नालाय गैया आरोना दा बेनोसै लोगोफोर साथा हमनानै भिडिअ बानायलायबाय दिनैबो माने अंखाबाय थादों नालाय अब्ला बेनोसै दिनैनि भिडिअआ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय